हनै अखोराङाव गोसोम जोमैया साग्लोबगौ अखोराव बिरबायनाय दाउसिनफोराबो गाबख्रावबायदों हनै अखोराङाव। बाह आन्टि बाह, तालिया बेसेबां सुन्दर मोजां गारांजों देंखो बोनानै गिथार रोजाबनो रोङो नोंथाङा। ए आन्टि नङा, आन्टि नङा, लोगो होननानै बुं। फै जिरायफै, खोनासंबावनो हागोन आंनि देंखो मेथाइ रोजाबनायखौ। ओमफ्राय बुंलाय सुन्दरि, नों मा मा डिजाइननि गित खननाय बेखौ खोनासंनो लुबैदों आंनिखौ? रेप सं ना मा ना मा? ए गोसो बायदि दा जिरायल'। जिरायना लानो र' होमबा। बहा जिरायनांगौ? ए जिरायना जानला मानला मा सोंलायनांगौ बेखौनो। नै बेफोराव जिराय, बैफोरथिंबो जिराय, जेरावनो गोसो बेयावनो जिराय। हे नोंबो फालथुस्रोमसो माथो। दे जिरायलाबायथारनोसै आं। रोजाबजेननोसै आं। पहला नशा पहला खुमार, नया प्यार है नया इंतजार। दुम चिक चिक दुम। एबार बेलेग रोजाबनोसै दे सुन्दरि। यो नोंखौ आङो मोजां मोनो, आंनि जिउनि सना। ये यो ये ये दुम चिक चिक दुम। एबार आरो बेलेग रोजाबलायनोसै आं सुन्दरि। गोसोआव जाखांफैयो नोंनोल' आंनि सना। दुम चिक चिक दुम चिक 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 चिक। बेजों थाबा आं फाक्का खलथा गरमसो जागोन, आं खारखुमाथारनोसै आं। आदसा सुन्दरि, बुंनायसाय, नों माबायदि मेथाइखौ रोजाब खोनासंनो गोसो जाबावदों? सुन्दरि, आया सुन्दरि, बहा खारखो नोङो? लोखिसारा आंखौ ओरैनो रोजाबगारहोबाय थादों बे साला बांग्रिया। साला दानो बहाबा सिंगारनो, गायकनो, माबानो, एक्ट्रिसनो, एक्टरनो होनलाय खोनासंनो फैसा गारनानै थाखा गारनानै थांगोन। बिना फैसायाव खोनासंहोनायखौबा खोनासङाखै बाल घन्टाया। फैथ'ल' बेखौ दांनासो हरगोन आं।